खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 5 एप्रिल 2025 मायथाइ एबा 22 चैत्र दान 1433 मायथाइ सनिबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। खाफालनि सायाव सोनारनो नाङा आरो गावनि सावस्रिखौ साबसिन खालामनो नाजा। मानोना खाफाला गावनो जोबोद अलसिया जानो हागौ। सोलोजों खालामनाय रां थिसननायाल' फिथाइ होगोन। बेनिखायनो नोंथांनि खस्थ'जों आरजिनाय रांखौ साननानै बाहाय। बै आयदाफोरनि सायाव सावरायनायनिफ्राय गोजानाव था जाय आंगोफोरजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथांनि लोगोरिनि सानखौ मोनसे मोजां मिनिनायजों गोजों खालाम। जुदि नोंथाङा खामानिनि थाखाय बांद्राय नारसिनो अब्ला सुबुंफोरा रागा जोंनो हागौ। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां गुबुननि गोनांथिफोरखौ बुजिनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृषभ राशि। नोंथांनि खाफालनि हाथरखि गोजौ जागोन। नवरात्रिनि बे गोथार सानाव बिमा दुर्गाया नोंथांनि खामानियाव जाफुंसार लाबोगोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआ खुसि थागोन। मोनसे जुनिया खामानिनि थाखाय नोंथाङा मोनसे गोदान सानस्रि मोनगोन। दिनैनि साना फालांगियारि दावगानायनि थाखाय साबजाथाव। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा थाजिम मोनगोन। दिनै नोंथाङा गोजाम लोगोफोरखौ लोगो हमनो खाबु मोनगोन। फालांगियारि सुबुंफोरा जर'खा जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा माखासे सुबुंफोरजों गोनां रायज्लायनो हागोन। बिमा मोदायजोनो कस्मेटिक बेसादफोर जासि आरो नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रागा आरो बिबुंथिनि सायाव सांग्रां थानांगोन। दिनै बेरामफोरखौ फाहामनो थाखाय रां खरसा खालामनायनि जाथावना दं। दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोराव दान्थे-बिदान्थे खालामनायनिफ्राय गोजानाव था, जाय नोंथां आरो नोंथांनि आंगोफोरनि गेजेराव थाथ'नो हागौ। सुंज्लायनाया गोलाव जानथायनि राहाजों जागोन आरो मुलाम्फा गोनां जागोन। खामानिनि गेजेराव गुसुं जिरायनाय ला आरो मोनायाव गोबाव सम खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि उफ्रा रांखौ मोनसे रैखाथि गोनां जायगायाव दोन। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि दि नेगेटिभिटिया नखरनि सोद्रोमाफोरजों सोमोन्दोआव हाबनाय नङा। गोसो बायनाय आरो गोजोननाय गैयैनि मोन्दांथिफोरा थाबाय थागोन। दिनै न'आव सोद्रोमाफोरनि गेजेराव गुदुं सावरायनाय एबा बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, जाय दुखुनि थासारि सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कर्क राशि। मोन्नाय राङा नोंथांनि मिजिंथिनायखौ आबुं खालामनाय नङा। बै सुबुंफोरजों मोजाङै मोगा-मोगि जा, गुबैयै जायफोरा नोंखौ मोजां मोनो आरो नोंखौ जोथोन लायो। नोंथांनि पार्टनारनि दिदोमथि गैयै आखुआ दिनै रमान्सखौ गाज्रि खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गाहाय मावख'गिरिफोरजों गोजोननाय गैयै जानो हागौ, मानोना बिसोरो आसा खालामनाय बायदि खामानि मावाखै। मुलाम्फा गोनां ग्रहफोरा दिनै नोंथांखौ खुसि मोननायनि गोबां जाहोन सोमजिहोगोन। नखरारि जेंनाफोरखौ गोनांथि हो। गोबाव खालामाजासे बेनि सायाव सावराय, मानोना जेब्ला बे जेंनाया सुस्रांजागोन अब्ला न'आव थानाया जोबोद गोरलै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि गोसोआ समाजारि आरो धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे गोसो जागोन। समाजनि सुबुंफोरनि गेजेराव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जागोन। राङारि मुलाम्फा मोननो थाखाय नोंथाङा एसे आरोबाव नाजाबावनांगौ जानो हागौ। बिमा-बिफाया गावसोरनि गथ'फोरखौ रंजानो थाखाय बायजोआव लांगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनोबो थांनो हागौ। मोनसे आयदानि सायाव गुबुनफोरजों सावरायनाय समाव नोंथाङा नोंथांनि आव-फावफोराव एसे गोसो होनांगौ। फुंआव दुगैखांनायनि उनाव बिमा दुर्गानि बोर ला। नोंजों गासैबो मोजां जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। कन्या राशि। बे साना नोंथांनि थाखाय केरियारनि बेलायाव गोमोथाव फोरमान जागोन। खामानि मावनाय समाव नोंथाङा नोंथांनि गोसोनि मोनदांथिफोरखौ हमथानो नाजानांगौ। रागायाव नोंथाङा माखासे गोरोन्थि थिरांथाफोर लानो हागौ। नोंथांनि गोजौसिन मावख'गिरिफोरनि मिजिंफोरखौ आबुं खालामनो थाखाय नोंथाङा आरोबाव गोख्रोंसिन खामानि मावनांगौ। गावारि सोमोन्दोआव नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनि गोसोखौ नायनानै बबेहायबा थांनायनि बाथ्रा सानगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि आसा दं। नोंथाङा हारसिं मोनगोन। मानगोनां सुबुंफोरजों बांसिन रायज्लायनाय जागोन। आरिमुआव गोसो थागोन। फालांगियाव गोदान रादायफोर नुजाथिगोन। आय बांनायनि खाबु दं। गावनि समाजारि जिउखौ नेवसिनाङा। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों मैनि गाब। तुला राशि। रांखान्थियारि नोंथाङा मोनसेल' फुंखानिफ्राय मुलाम्फा मोनगोन। जायजों नोंथाङा थायो बियो दिनै नोंथाङा माबा मोनसे मावनायनि थाखाय जोबोद गोसो बायगोन। रमान्सआ उननि मासि लानो हागौ मानोना माखासे फिसा-फिसौ गोरोबलायैफोरा हरखाबै सोमजिनो हागौ। मावख'आव भिडिअ' गेम गेलेनाया जोबोद बेसेन गोसा जानो हागौ। दिनै नोंथाङा गोसो जाना गुबुनफोरनि थाखाय मावनाय हाबाया बिसोरनि थाखायल' हेफाजाब होनाय नङा, नाथाय नोंथांनि गाव सावगारियावबो दाजाबारि महरै रिफिगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा माखासे गोनांथार हाबाफोरनि थाखाय लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गोबां साननिफ्रायनो थाबथानानै थानाय रां मोन्नायनि गोख्रों जाथावना दं। दिनैनि साना आरिमु फरायसाफोरनि थाखाय साबसिन फिथाय लाबोगासिनो दं। जाफुंसारनाया मोनसे बादायलु आनजादाव फैनो हागौ, जायखौ सिगाङाव होनाय जादोंमोन। राङारि दिदोमथिया एखे रोखोमै थागोन। नवरात्रिनि गोथार बुब्लियाव देबी बिमाया नोंथांनि खुसि आरो जौगानायखौ बांहोनायाव मदद होगोन। नोंथांनि जुलियारि सोमोन्दोआ गोदैजों बुंफबगोन। बिजों सेक्टरजों सोमोन्दो गोनांफोरनि थाखाय दिनैनि साना साबसिन जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गोबां जाफुंसार जानो हागोन। दुर्गा बिमा थानसालियाव थां आरो नोंथाङा जिउनि गासैबो बिथिङाव जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम आरो गोथां गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय जुनियायै मोजां। नोंथाङा माबा मोनसे गोदान जागायनो हागोन। गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय खामानिखौ फोजोबनो हागोन आरो दावगानायनि लामाया स्रां जागोन। दावबायनायनि खाबुफोर दं। जुदि नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो लुबैयो अब्ला दिनैनि साना जोबोद मोजां सान। नोंथाङा नोंथांनि खामानियाव दावगागोन। आथिखालाव नोंथांनि लामायाव गोबां खाबुफोर फैगासिनो दं। धोन बुथुमनाय जागोन। नोंथाङा बै बिथिंफोराव आबुं जाफुंसार जानो हागौ जेराव नोंथाङा नोंथांनि नाजानायखौ होयो। नोंथाङा सोलोंथायारि नाजानायाव जाफुंसार मोनगोन। गोबां खामानिनि थाखाय नाङै जिंगाफोर जानो हागौ, नाथाय नोंथांनि खामानियाव बांसिन गोसो हो आरो साननि जोबनायथिं गासैबो थिक जालांगोन आरो हेफाजाब होनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि। हरखाबै नोंथांनाव रां फैगोन, जाय नोंथांनि खरसा आरो बिलफोर बायदिफोरखौ सामलायगोन। नोंथाङा नोंथांनि न'नि आबहावायाव माबाफोर सोलायनाय लाबोनायनि सिगां बयनिबो बिबुंथिखौ खोनासंनो नाजानांगौ। गोबाव सम कल खालामाब्ला नोंथाङा नोंथांनि आंगोखौ रागा जोंगोन। खामानि मावनायनि थासारिफोरा नोंथांनि फारसे थानायखौ नुनो मोनो। नोंथांनि रायज्लायनायाव गुबैथिखौ दोन, मानोना जायखिजाया रोखोमनि आरिमुआरिया नोंथांनो मुलाम्फा होनाय नङा। बाहागिफोरनि थाखाय नोंथांनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। कुम्भ राशि। दिनै जेब्ला मोनसे थालांनाय खामानिया आबुं जागोन अब्ला नोंथाङा गोजोननाय मोनगोन।
बेलासिसिम नोंथाङा माखासे गोथार खौरां मोनगोन जायखौ नोंथाङा गोबाव समनिफ्राय नेगासिनो दं। न'नि आबहावाया खुसिजों बुंफबगोन। नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरा नोंथांनि सुबुंथिजों गोजोनगोन। नोंथाङा थाजिम मोनगोन। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों नोंथांनि साना साबसिन जागोन। सानथांखि खालामनाय हाबाफोरनि गोख्रैथिया गोख्रों जागोन। फालांगियाव माखासे मोजां सोलायनाय जानायनि इसारा दं। देबिमानो गोजा दुपट्टा बाव आरो नोंथांनि जिउआव खुसि फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मीन राशि। जुदि नोंथाङा दिनै माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बेखौ रानलाय। बिदि खालामोब्ला नोंखौ लोरबां नुनो मोननाय नङा। नोंथांनि जेंनाफोरखौ फोरमायनाया गोहोनि इसारा। नोंथांनि गोहोआव जेबो आंखाल गैया, बेनिखायनो नोंथांनि फोथायथिखौ लाखि। रायज्लायनायाव नोंथांनि रोंग'थिया दिनै नोंथांनि गोख्रों बिन्दो जागोन। दिनैनि साना नखरजों सम बारहोनो थाखायबो मोनसे मोजां सान, मानोना बेयो नोंथांनि गावजों गाव अनलायनायखौ बांहोगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया नोंथांनिख्रुइ गावसोरनि नखरखौ गोनांथि होनाय बायदि नुनो हागौ। नोंथाङा सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हानायाव जाफुंसार जागोन। नोंथाङा मावख'आव टीम स्पिरिटजों खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।